BTR नि एग्रिमेन्टनि मोनसेबो दफाया दिनै मावफुंजायाखै। बिनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै जेलावसो दं, बोरै पिस एकर्ड जाखो? दिनैथ' सनितपुरनि दाबसेबो गामि हाबनायनि नटिफिकेशन मानो ओंखारनो होनो हादिया? एग्रिकालचार इउनिभार्सिटि लाबोनाय, स्पर्ट्स इउनिभार्सिटि लाबोनाय, मा जाखो? माथो दिनै मोनसेबो गैया। मावनायाव जिर' जाबाय, बेनिखायनो बिथांमोना साफा साफा फेलार लिडार होननासो रायजो राजाफ्रा दिनै साननानै दं बिथांमोनखौ। क'क्राझारनि बेसरगावआव थानाय मेडिकेल कलेज, इउनिभार्सिटि गासिबोथ' हाग्रामा महिलारि सारनि समावसो जानाय। दिनै हरसिंगा समस्तिनि जोंनि इउथ BPFनि मोनसे मेल खुंनाय जादों आरो बे मेलावहाय जोंनि सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरि इउथनि लिडारफ्रा फैदों आरो हरसिंगा समस्तिनिबो गोबां माने सेनियर दैदेनगिरि लोगोसे जोंनि इउथनि गोबां मावथिफ्रा माने दिनै बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो गोबां खोथाखौ सावरायदों जे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा बिथांमोननि जि BTR सुक्ति दिनै 27 तारिख जानुवारियाव फैयै फैयै कमप्लिट माने 5 बोसोर जाफैबाय आरो बे 5 बोसोराव बिथांमोना दिनै गावसोर खोथा होनाय बायदि रायजो राजानो मोनसेबो खामानि मावफुंनानै खोन्थानो हादिया। गावसोरनि BTR एग्रिमेन्ट खालामनाया दिनै 5 बोसोर जासेयावबो गावसोर बुंखाना लानाय बायदि 60ता समस्ति जानो गोनांखौ दिनै बिथांमोना मावनायाव फेल जाफैबाय। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला इडुकेटेड इउथ्सफोरनो बिथांमोना साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन। दाखालि बावैसो निउसाव माबा खोथाखौ आरो सोलायलायनाय नुलायबाय BTRनि चिफ प्रमद बर' बिथांखौ। मा खोथा होलाय सोलायलाय खोथा होलाय सोलायलाय खोथानि जबन गैया नामा? गाव होनलायबाय BTR माने सुक्ति जाग्रा मोना जे न'खर न'खर बयनोबो साख्रि होगोन। दाखालि आरो बुंलायबाय मानसिफ्रा इंराजि बुजि मोनाखै बेनिखायनो आं माने प्राइभेटनिसो खोथा बुंदोंमोन जालायबाय। रेकर्डिंआनो दंखाजोबो जोंनाव, मावनो हायाब्ला मानो बुंनानै लायो? जे गावनो होनथारबाय जे जोङो न'खर न'खर मानसिफोरनो बयनोबो साख्रि होगोन। दा आरो बुंलायबाय माबा प्राइभेट साकरि। दा प्राइभेट साख्रि होनो ओंखारदोंबा होदो प्राइभेटखौबो, मानो होनो हायाखै? न'खर न'खर होनायाथ' गोजाननि खोथा, खिन्थु गामि दाबसेयाव साफानो सासे सासे जोंनि माने लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायब्लाबो माबा मोनसेब्लाबो थांना थानो हानायनि बेबस्था होदों होननानै जों सानगौमोन। खिन्थु बेबो गैया। ओरैबायदि माने खोथा होलाय थगायलाय। सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजाफोरखौ BTRआव हाबबाय होनानै मानो रंजा रंजा मानो अमा सिथार होनाय? मानो बम गावहोआ? दिनैथ' सनितपुरनि दाबसेबो गामि हाबनायनि नटिफिकेशन मानो ओंखारनो होनो हादिया? पार्लियामेन्टआव मानो बिल पास खालामनो हायाखिसै? आसामनि केबिनेटआव मानो डिसिसन लानो हायाखिसै? दिनैथ' सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा नेयै नेयै कमप्लिटलि माने 5 बोसोर नेबाय। 5 बोसोराव दाबसेबो गामिखौ एक्सटेनसन खालामनो हायाखिसै बिथांमोना। खिन्थु रायजो राजाफ्राथ' गोबां माने फोथायदोंमोन आरो नेदोंमोनबो जामारथारगोन नामा? बिथांमोना ओरैबायदि गोदै गोदै राव बुंनानै सनितपुर बिश्वनाथनि रायजोफोरखौ रंजाहोबाय, अमा सिथार होबाय, माने बिराद मोनसे उत्सा खालामबाय। दिनै पार्लियामेन्टआवबो बिल लाबोनो हायाखिसै गामि दाजाबनायनि, बिथांमोना आसामनि केबिनेटआवबो बिल माने लाबोनो हायाखिसै। दा बेबायदि थगाय थगाय दिनै कमप्लिटलि 5 बोसोरा जोब्बाय आरो UPPLआ थगायनायनि जि राजखान्थि खालामनाय बेनिफ्राय गोजानाव थाथों आरो बिथांमोना बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलाव गोबां डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन। मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव एडिशनेल नवोदय स्कुल लाबोनायनि खोथा बुंदोंमोन, बेबो गैया। चिरां जिल्लायाव रेल फेक्टरि बानायनायनि खोथा बुंदों, बेबो गैया। एग्रिकालचार इउनिभार्सिटि लाबोनाय, स्पर्ट्स इउनिभार्सिटि लाबोनाय, मा जाखो? माथो दिनै मोनसेबो गैया। जि एसे एनै माने डेभेलपमेन्टनि खामानि जादोंमोन थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावसो जानाय। जेसेबांखिनि जों दायो लामा दालां नुदों, फ्लाइअभार नुदों, इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट नुदों, दिनै क'क्राझारनि CIT, क'क्राझारनि बेसरगावआव थानाय मेडिकेल कलेज, इउनिभार्सिटि गासिबोथ' हाग्रामा महिलारि सारनि समावसो जानाय। दा गावसोरनि नैबे 5 बोसोराव मावनाय जेबो उदाहरन गैया आरो दिनै BTRआ जायाखैथ'। बोरै BTR माइ थाखो? BTCनि सेक्रेटारियेट अफिसाव जिरायनानै दिनै BTCखौसो सामलायगासिनो दं। अबाव BTR जाखो? BTRनि एग्रिमेन्टनि मोनसेबो दफाया दिनै मावफुंजायाखै। बोरै BTR जादों होननानै बुंबाय थादों। आरो दिनैथ' जों खोनादों माने मोनफ्रोमबो समस्तियाव बिसोरो बाइक रेलि खालामनानै रंजादों, माने पिस एकर्ड जादों, माबा जादों होनबाय थादों। ओरैजाय NDBनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै जेलावसो दं, बोरै पिस एकर्ड जाखो? सिगनेटरिफोरानो दिनैसिमबो जेलनिफ्राय गवाखैब्ला दा बिथांमोना माखौ लानानै पिस एकर्ड जाबाय, गोजोन फैबाय, गोजोन थासारि। आरो साननै सिगाङाव
माने बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा मोनसे खोथा डिक्लार होदों माने पिस मिशन होननानै बुंलायबाय आरो बेखौबो एकर्डआबो मिशनसो जालायबाय गासिखौबो माने मिशनाव कनभार्ट खालामै खालामै खोथा बुङै बुङैनो दिनै 5 बोसोर समखौ ओरैनो नस्थ' खालामबाय मावनायाव जिर' जाबाय बेनिखायनो बिथांमोना साफा साफा फेलार लिडार होननासो रायजो राजाफ्रा दिनै साननानै दं बिथांमोनखौ मावनो हाला बिथांमोना दा मावनो हानायबा समबो मोन्दोंमोन गावसोरनो गभर्नमेन्टजों दं गभर्नमेन्टजों थाखानानैलाय मानोथो मावनो हायाखै दा बेनिखायनो बिथांमोना फेल जाबाय आरो मावनो हाला रायजो राजाफ्राबो बिथांमोननि सायाव जेबो फोथायनाय गैला 5 बोसोर समा ओरैनो बारलांबाय